खालि फार्स्ट जौ लोंदों माने आं कुनु दिन लाइफआव जौखौनो लोंखायाखैमोन लोगोफ्रानो एसे लों होनो ओरैबायदि मोनसे मिनिथावना जादों जे जौखौनो आं जिहेतु लोंखायामोन ओरैबायदि आङो फार्स्ट लोंनायाव गोदै मोनबाय आं सोंबाय लोगोफोरनाव बे मा बुस्थु बुंबाय माइब्रानि हाब माइसे गोदैमोन बुस्थु बेलाय माने फेनोबो रोङा मानोबो रोङा होननायखाय लोंबाय थाबाय जगनै लोंनाय जादों फार्स्ट टाइम दा गोदान मानसि लोंफेरै मानसियाथ' नों निस्सय नों गोलैनानै थाखागोन बेयाव माखासे लोगोफ्रा दा जायफोर बिथांमोना इउपिपिएलआव दं बिसोरो स्रोद भिडिअ खालामखुमानानै लादों आरोखि दा खोथाया बेनो आङो बै दिनखालिनिफ्राय मोनसे सदन मोनबाय जे जौ लोङोब्लादि मानसिया बेफोरबायदि जायो आं फार्स्ट टाइम लोंदों आं जेबोखौनो मोनथिया हुस गैया आरो बेबो बैसागु समाव ओरैबायदि माने गोदै मोननानै लोंफ्लांदों ओइ दिनखालिनिफ्राय आङो जौ बुस्थुखौनो निखेट होबाय दिनैजों आङो पार्टियाव जे जरित थानाया बोसोरनै जाबाय 2024नि 28 फेब्रुवारि खालि आङो पार्टियावहाय जइन जादों आरो दिनै फैयै फैयै बियो गमामायैनो 2 बोसोराव आगान होबाय बा आबुं जाबाय जे आंबो मैया नुदों जे हरनि 10थायावसो नुदों दे आं जे आंनि माखासे भिडिअखौ लानानै रंगल बर' बिथाङा बायदिसिना समाजारि बिजोङाव खोथा बुंनायखौ आं नुनो मोनदों बे खोथाया नंगौ थारैनो आं दिनै थगाया बियो बे भिडिअआ जाहैबाय 2016नि जेब्ला आं सेकेन्ड इयाराव फरायोमोन दा बे 2016नि बै भिडिअआ जाहैबाय बैसागु समनि बैसागुआवथ' बयबो रंजानानै एफा एनैखौ लोंखायो नङा होमबा दा आंनि खेथ्रआव एसे बेलेगलाय आं लाइफआव ओइदिनखालि फार्स्ट जौ लोंदों माने आं कुनु दिन लाइफआव जौखौनो लोंखायाखैमोन लोगोफ्रानो एसे लों होनो ओरैबायदि मोनसे मिनिथावना जादों जे जौखौनो आं जिहेतु लोंखायामोन ओरैबायदि आङो फार्स्ट लोंनायाव गोदै मोनबाय आं सोंबाय लोगोफोरनाव बे मा बुस्थु बुंबाय माइब्रानि हाब माइसे गोदैमोन बुस्थु बेलाय माने फेनोबो रोङा मानोबो रोङा होननायखाय लोंबाय थाबाय जगनै लोंनाय जादों फार्स्ट टाइम दा गोदान मानसि लोंफेरै मानसियाथ' नों निस्सय नों गोलैनानै थाखागोन बेयाव माखासे लोगोफ्रा दा जायफोर बिथांमोना इउपिपिएलआव दं बिसोरो स्रोद भिडिअ खालामखुमानानै लादों आरोखि दा खोथाया बेनो आङो बै दिनखालिनिफ्राय मोनसे सदन मोनबाय जे जौ लोङोब्लादि मानसिया बेफोरबायदि जायो आं फार्स्ट टाइम लोंदों आं जेबोखौनो मोनथिया हुस गैया आरो बेबो बैसागु समाव ओरैबायदि माने गोदै मोननानै लोंफ्लांदों ओइ दिनखालिनिफ्राय आङो जौ बुस्थुखौनो निखेट होबाय 2016निफ्रायनो फार्स्ट टाइम लोंदों फार्स्ट टाइमावनो आं गारखाबाय आरो बिथाङा बुंदों बेफोरबायदि जौ लोंग्रा मानसिया समाजखौ बा फैबाय थानाय लाइमोनफोरखौ मा फोरमायनो नागिरदों होननानै दा बियो गोजाम भिडिअ आदा रंगुल दायो आङो पार्टियाव फैबाय 2024आव आं पार्टियाव हाबदों 2016आवनो आं बे बुस्थुखौ गारखादों दा जोङो दा पार्टियाव फैनानै जों बेफोरबायदि दा लोंला जाला जों जेबो गैया दा आङो खोनानो मोनदों आदा रंगुल नोंथां जे नोंथाङासो मोना गुना अबेबा धाबायाव नैबे क'क्राझारनिफ्राय लानानै उदालगुरिसिम जेसेबांखिनि धाबा दङ सानफा अबेबा मोनसे धाबायाव हाबगाफा नेक्स्ट दिना बेलेग मोनसे धाबायाव हाबनानै सिख्ला उन्दै लानानै नोंथाङासो जौ लोंबाय बायो होननाय जों माने नोंनि पार्टिनि माखासे मानसिफ्रानो आंनिसिम माने इनफरमेसनखौ हरदों आरो दा आदा रंगुलनिसिम मोनसे सोंथि नोंथाङा जुदि जौखौ इसेबां गाज्रि लेभेलसिम लांदोंब्ला नोंथांमोना बे प्रमद बर'नि खुंथाय समाव बा इउपिपिएल सरकार समाव लास्ट 5 इयार्सआव जौखौ मानो जिआइटेक खालामखो जौ गोरान जौ गिसि बे जिनिसखौ मानो जिआइटेक खालामखो बेनि थाखाय नोंथांमोना इसिबां गाज्रि बुस्थुखौ जिआइटेक खालामनायनि थाखाय रायजो राजा बिथांमोननाव निमाहा बिनो नांगौ।